हेलौ, मा खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै। नोंहालाय? दङ र' आङो गामिथिंजाय फैदों। ओमफ्राय सना नोङो आब'खौ गाज्रि मोनदों नामा इलि? मोनाबा? आंखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ नोंसा आब'आ? आङो ना नोंसा बिबारि आब'जों मालाबाबो गोरायै रायज्लायफेराखै मिन्थिगौ ना? बियो एसे मोजाङैनोथ' बुंनो हायोमोन ना। आंखौ मानो एसेबां गोरा गोरायै बुंनांगौ? आंखौ मानो रायनांगौ? आं मा दुखु मोना नामा? बे जों आदाखौ रागा जोंदों, जों आदाखौ रायना। आंखौ मानो रायनांगौ? आरो आंबोथ' फनखौ खालामनो होनना खालामाखैना। आदाया ब्रा ब्रा खालामबाय थानायखायसो आंबो फनखौ खालामनाय जादों। औ आं बुजिदों दे, आब'निनो गोरोन्थि। सरि दे सना, आब'नि थाखाय आंनो निमाहा बिबाय नोंनियाव। नों निमाहा बिबानो जागोन नामा? दुखु मोनदों आङो, दुखु आरो जोबोद रागाबो जोंदों। माथो नोंसा बिबारियाबो जोबोद गियान गोनां गुन गोनांनो, दालाय माथो? दाउ बिमासो माथो नोंसा बिब'आ, दाउ बिमा। मोजां नंला, नोंसानि बिबारि आब'आबो जोबोद लेबेल जाबाय। माथो गोदान बयफ्रेन्डबो मोनबायनो। औ मोनदों होनदों र' मोननायालाय। आं खिन्थु जोबोद रागा जोंबाय दे। टिल्लु, मोनसे बाथ्रा गोसोआव दङ ना? मा बाथ्रा? नोंसोरनियाथ' सानसे समाव जेबोआनो गैयामोन नङा होमबा? ओंखाम जानो माइरं गैयामोन, ओंखाम संनो बन गैयामोन। जों आदायासो माइरं बायना होयोमोन, फैसा होयोमोन, गेस मानि सोना होयोमोन। बेफोरखौ बावजोब्बाय नामा नोंसोरलाय? जाबा जाखांनानै बेफोरबायदि एसेबां लेबेल दिन्थिबा जाया टिल्लु। लैथोश्री, नोंनियाबो बांद्राय जाबाय। नोंसा आदाया मोजां, खोब मोजां। नोंसा आदाखौ मोजांबा जों आब'आ बेफोरबायदि खालामनाय नङामोन दिनै। नङा, नोंसा आदाखौ जों आब'आ बोसोरसे नेदोंमोन मिथिगौ ना? सैमा रखम खालामोमोन नोंसा आदाया। सैमा नङा जों आब'आ, मिथिबाय? मानसिनिया गोरोन्थिया जाखायो मिथिगौ ना? आरो बेलेगबा बेलेग, सानसे समाव आदाया नोंसोरखौ एसेबां हेफाजाब खालामखायोमोन, हेल्प खालामखायोमोन। खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायोमोन ना? मा खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायोमोन नालै? बोसोरसेनि बारबाय मिथिगौ ना? बोसोरसे नेदोंमोन आब'आ बेखौ। नोंसा बिदाया जुदि एसेबां मोजां मोनोमोनबा आब'खौ, मानो बेफोरबायदि खालामनायमोन आब'खौ, हा? औ, आदानियाबो गोरोन्थि दङ, आंबो मिथिगौ। थेवब्लाबो आदाया सानसे समाव नोंसोरखौ जोबोद हेफाजाब खालामोमोन। बेफोरखौ गोसोखांफिननानै आदाखौ निमाहा होनो हायोमोन ना? लैथोश्री, नोंनाबो बांद्राय जाबाय, दान! नोंसा बिब'निया हो? आंखौ मानो रायनांगौ? सोरबायाबा दाय मावदों, सोरखौबासो गरम दिन्थिदों माथो। आंखौ मानो एसेबां गोरायै बुंनांगौ नोंसा बिब'आ? बुं! नोंखौलाय आब'आ बुंबाय थाखादोंमोनानो माथो। कम्पारेस खालामना होनाङा होननानै नों मानो बार बार खालामबाय थानाय, हा? नोंसा बिदाया खालामनो होबाय थाबानो नोंबो खालामबाय थागोन नामा? नोंहाबो एसे साननाय थानांगौ ना? बिदिबालाय रागा जोंखागोन। र' मोनसे बाथ्रा लैथोश्री, आंबो जुदि नोंखौ मालाबा बेफोरबायदि खालामोबा नों मोजां मोनगोन नामा? नोंखौबो जुदि आं जेबो दाय गैयावनो ब्रेकआप खालामो, ओमफ्राय बोसोरसेनि उनावसो जुदि नांगौ जाफिनो, नोङो मा आंखौ लाफिनगोन नामा? नों दुखु मोना नामा? जेनेबा आं नोंखौ हेल्प खालामबायानो दे सिगांफोर, थेवब्लाबोथ' नोङो रागा जोंगोन ना? नोंहा माबा गैया नामा? गोसो गैया नामा? साननाय गैया नामा? नोङो गावगायजों जाथाबासो मोनसिगोन, मालायखौ बुंनाङा लैथोश्री। थेवब्लाबो बिबारि आब'आ आंखौ बेफोरबायदि रायनाङामोन। खोब नोंसा आब'आ गियानिथारनो माथो जेबो गियानानो गैला। लैथोश्री, दोन, नोंनाबो बांद्राय जाबाय। बिनियाबो बांद्राय जाबाय। बाराखौ बारा रागासो जोंलाय लाङोलै आं। साला र' ब्लक खालामना दोननि आंबो बेखौ, बांद्राय देखायदोंना? खोबसे लाजि मोननानै दानना होबाय। थाथो मोनथों लाजि। एसेबा मोजां मोनोमोन आं बिबारि आब'खौ, नाथाय बियो आंखौ दिनै रायदों। दुखु मोनदों आङो आरो रागाबो जोंदों। रागायावनो दुखुआवनो बुंबाय आंबो। फोजोंसार आदानि साइड जाना मालाबाबो बुङामोनलै आङो, नाथाय एबारसो बुंबाय आं। एबारनिफ्रायथ' आं बिबारिनि मालाबाबो साइड जाला। सानसे समाव आदाया बेखौ ब्लक खालामनायाव आंनियावसो हरोमोन, आंनियावसो डिस्टार्ब हरबाय थायोमोन। थेवब्लाबो आं जेबो बुङामोन। नाथाय बियो दिनै एसेबां रागा जोंदों आंखौ, आरो आंथ' सानफ्रोमबो हरबाय थायाना। मैयाल'सो हरदों, बेखौनो एसेबां आंखौ बेफोरबायदि बुंनांगौ आरो। नङा, आंखौ एसेबां गोरायै बुंदों बियो, इसेबो बोरैबा मोनाखै नामा? आंसो बोरैबा मोनगासिनो बुंजानानै। बिफङाबो लाजि मोनबाय, लाजि मोननानै दानना होबाय। थाथो मोनथों। जा दुस्थु जाथारबाय गथ'आ। थाङा जों थाङा। बुबु दं नै, बुबुआ जि गिदिरखा। राजा, गथ'खौ लानानै अबाव थांमारगोन आं? फैसायानो गैला। गथ'खौ लानानै दा अबाव थांनो देलाय? बिगोमाया फैसा बिफैसिगोनानो। मा खालामगोन दा? आं जेबो साननानैनो मोनाखै। मा जामारगोन? बिदि ओजों फैलाय। नै बिगोमाया फैलायबायानो। फैसायानो बिनो फैदों बियो। आं दा मा होनना बुंनो? फैसायाथ' आंनि आखाइ एसेबो जमायानो जायाखै। आब' फै, जिराय फै। नाङा दे, आङो जिरायनो फैयाखै। माबा फैसाया जाजोब्बाय ना? साननैल'सैसो।
साननै माने दिनै सानसे गाबोन सानसे ओमफ्राय समफोर फैसाखौ लांनो फैगोन आं जाबायबा फैसाया जायाखै मा नों दाबो फैसा बुथुमनो हायाखै होमबा बिदिबालाय जिफोरा बोनखादो थफ्ला थफ्लिफोरा बोनखादो थानो मोनला दे आंनि न'आव थानो मोनला फैसा होआबा जेनथेन दिनै सानसे गाबोन सानसे थानो मोनगोन ओमफ्राय समफोर मोनला मानोना बे मासआ कमप्लिट जासिगोन नों थानाया माने मास मोनसे जासिगोन गाबोन ओमफ्राय समफोरनिफ्राय गोदान मास नों जुदि समफोर थाङाना नों जुदि समफोर सानसेबाबो थायोना अबेनिफ्रायबाबो नोङो फैसाखौ होथारनांगोन आरो आं माथो बेफोर बाथ्राखौ सिगांनो बुंना दोनखाजोबदोंमोन नोंबो मिथिखागौ माथो मिथिनाबो मानो मिथियै रोखोम देखायफ्लादों नोंहा एसेबो साननाय गैया नामा हा मालायनि न'आव ओरैनो थानो मोनो नामा आ जेखिजाया नोंना फैसा गैयाबा फैसा होनो हायाबा नों थानो मोनला दै नों थानो मोनला नोङो गाबोन नङा समफोर गाबोन खिनियाथ' थानो मोनसिगोन देनाय आब' जोंफोरखौ एसे उन्दोरा मा एसे उन्दोना आं सिगांनो बुंखादों माथो आं रावखौबो अना होननानै जेखिजाया आं बेफोरखौ जेबो मिथिया थफ्ला थफ्लिया बोन्दो आरो समफोर थांदो आं मिथिखाबाय नोङो होनो हाला होननानै अर' नोंलाय माथो बुंदोंमोनलै सोरबा लोगोनिफ्राय बिना होगोन होननानै मा जाखो नोंनि लोगोआ होला नामा होनो हालाबा खिन्थु रुमा खालि खालामदो दे आंहा गुबुन मानसिफोरखौ दोननांगौ फालथु नङा आंजों बिदोंमोन नाथाय दाखालि फैसा गैया होनदोंमोन बियो होमबा फैसा गैयाबालाय गैया आरो थांनांसिगोन लाब गैया मालायखौ बेफोरबायदि न'आव दोनबाय थानानै खेबसेथ' थगायजाबायानो आङो आरो बार थगायजाफिननो हाला आं नोंलाय माथो मिथिखागौ गासिबो बाथ्राखौनो आबौ आं बे गथ'खौ लानानै अबाव थांनो दे आंलाय बेफोरखौलाय मा मिथिगौ माथो गथ'निया बिफा दंखायोनो बिफानो हैथां नोंलाय माथो मिथिखागौनो आबौ बिफाया बेखौ फाननो नागिरदों होननानै गावनि बिफाया कि गावनि गथ'खौनो फाननो हायो फाना बियो ओरैनोसो बुंदों आरो मालाय फानबाबो मोजां न'खरावसो फानगोन ना फिनोसो हरगोन ना बेखौथ' बुथारनो हराना जानोथ' हराना थां थफ्ला थफ्लिफोरा बोनना दोनखादो मोना दे खिन्थु मोना आंनि सिगाङाव जे मा गाबना दिन्थिबाबो मोनला मा एसेबां अन्थाइ बेखारि मानसि आं लैथोस्रि आब'नो बिनायनायनि लैथोस्रि आब'नि अनगा रावबो मोजां मानसि गैया लैथोस्रि आब'आसो आंखौ मदद खालामदोंमोन लैथोस्रि आब'नावबो जुदि फैसा गैयाबा मा जागोन आं बिनायनायनि फाननोबोथ' हानाय ना हेलौ लैथोस्रि आब' मा खबर माथो बुंबावनो आरो दं दे आरो गेजेरावनो नोंहालाय आंनिया जोबोद गाज्रिलै आब' जोबोद गाज्रि बुंनो थाङोबा आब' आं दा मा खालामनो बिगोमाया जोंफोरखौ होखारहरसिगोन समफोरनो फैसा नांथारगौमोनलै आब' फैसा होनो हायाबा जोंफोरखौ होखारहरसिगोन आब' नोंनियाव फैसा दङ ना दङबा आंनो अननानै गुगोल पेआव सोना हरनायाबो प्लिज आगै आं थाबा होगौमोन नाथाय आंनाव फैसायानो गैया मा होमबा जोंफोर अबाव थागोन जोंफोर सानैबो आलाय सिलाय जागोन माथो आब' आंबो दा मा खालामनो आंहा थाइसेबो फैसा गैया बबेनिफ्रायबाबो हरलै आब' नोंसा आइनिफ्राय बिना हरनाय आइनिफ्राय र' आङो बिगोन दे औ आब' बिथार दे मा बिगोमाया एसेबो लेट जानो हो आरो होमबा फैसाखौ टाइम बाय टाइम नांथारगौनो अननानै आब' हरदे दे जागोन दे अम्बिके आगै आङो आइनियाव बिनाय नायगोन र' बेसेबां नांगौमोन फैसाखौथ' गोबां नांगौमोन नाथाय 2500 हरबाबो जागोन दे रुम भाराखौ जेनथेन मोनबाबो जागोन दे आङो आइनियाव बिनाय नायनि र' दंना गैयाबा बिनावबो आंनियावबो गैयालै नङाबा हरथारगौमोन आं अम्बिके आगै दे आं मिथियो दे आब' नों थाबाथाय होखायो आंनो दे होमबा आङो बिनाय नायनि र' आइनियाव मा होननानै बिगोन आंनो हरनो होनबाथ' हरनाय नङा खोना मायबा मोनसे होनना थगायनांसिगोन दे एसे हरगोनबा आं फैसा नोङो साला बै मानसिजों दाबो रायज्लायो हा मा मोनदों नोङो हा मा मोनदों लाद गैया रावखौबो मदद खालामना आजिखालिनि जुगाव मिथिबाय आयै अननानै होआखै मानो खेबसे खिनिखौ बिगोमायानो अख्राथारनो दा फैसाखौ टाइम बाय टाइम नांथारगौनो हरलै आयै होफिनगोन दे बियो मोनबाथाय हरसाबबाया आरो आंनियाव गैयाबो आरो थाबाबो होखायामोन आं खेबसे खिनिखौ हरलै आयै नों मानो एसेबां बेफोरबायदि अख्रा बेलाय मा अख्रा सोरबा न'निफ्राय होखारजादों सोरबा सोरखौबा फाननो नागिरदों आंहालाय मा जादों हा बिसोरखौ मदद खालामनो मददलाय खेबसे खालामदोंमोन माथो बेसेबा दिन थाखादोंमोन माथो जोंहानियाव हाया आं रावखौबो मदद खालामबाय थानो आयै हरलै दा बिसोरो आलाय सिलाय जागोनथ' अबाव थागोन देनाय बिगोमाया होखारहरबा बेफोरखौलाय आंलाय मा मिथिगौ आरो नोंहालाय मानो माखौ एसेबां टेनसन जादों बिसोरनि थाखाय जायो बिसोरलाय नोंनि सोर जायो
आंग्रा सानबाय थानाङा दे हा नोङो गावनि बागै सान बिसोरनि बागै साननाङा थै बांद्राय आंनि सिगाङाव मोजां दिन्थिनाङा दे लाब गैया मालायखौ नायनानै मालायखौ मदद खालामनानै बे आइयाबो मानो इसेबां गाज्रि आरो बै सासेया मैया आंखौसो रायजा होनाया जोंहानि न'आव ना रावबो मोजां मानसियानो गैला सिगांफोरबा मोजांमोनलै दा मानसिफ्रानो मानो बेफोरबायदि जालांजोबखो बाराबा आंबोसो दा माथा गरम जाफालायलांगोन नोंसोरजों नङा दा बिसोर मा जामारगोन आलाय सिलाय जागोन माथो थिल्लुनियाव बेनोबो आं थिल्लुजों गाज्रि जाना दं दा थेवब्लाबो सिं जानानै आङो फन खालामनि र' माथो थिल्लुआबो ब्लकसो खालामना लाबाय आंखौ आंबो रागावनो माबा माबि बुंफ्लांबाय बिब'खौ मैया मा जाबावनो दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे दिनै भिडिअआ गुसुंद्राय जाबाय आरोना लोगोफोर मानो होनबा जोंनिथिंजाय लाइनानो गैया आरोना दहायनिफ्रायनो थांलाय फैलाय माने आधा घन्टाबो मोजाङै थायाखै फैयो ओमफ्राय 1 मिनिटसो थायो ओमफ्राय आरो थांफिनो बेफोरबायदि जागासिनो आरोना लोगोफोर मैया हरनिफ्रायनो गैया बेफोरबायदिनो थांलाय फैलाय जागासिनो भिडिअखौलाय गोलावै बानायनो सानदोंमोन दिनैबो नाथाय जायासै आरोना लोगोफोर दे होनबा लोगोफोर दिनै बेखिनिखौनो नायथ'दो आरोना गाबोन जुदि लाइन फैयोबा जेबो उसुबिदा जायाबा गोलावै बानायगोन आरोना एसे 20 मिनिट 22 मिनिटफोरबाबो दे होनबा लोगोफोर थाथ'लायदो ना भिडिअखौ मोजां मोनदोंब्लालाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो थेंक इउ